दैमालुनि सावानो दासिमबो जोबाखै होननानै बेनि बेलायाव माबा मोनसे बुंनाय माने बेरे बासाखौ बुफ्रुनानै लानाय। खुलुमबाय आंनि चेनेलखौ नायगिरि लोगो नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद खालामगोनखौ आं मिजिंथियो। दा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननि गेजेराव मेन्डेला सारनि फंनैसो बिबुंथिखौ नोंथांमोननो खोनासंहोगोन। अब्ला नोंथांमोना बेखौ खोनासंग्रोदो। हमना ला न'खरसेनि असे बिदा फंबाय, बे न'खरसेनि असे बिदा फंबाया माबा मोनसे फिसा जाहोनखौ लानानै नांलाय खमलाय जादों। दा फिसा नांलाय खमलायखौ लानानै जुदि बिसोर बिदा फंबाया दुब्लि बारियाव थांनानै होसिखाव जुदि नांलायोब्ला, होसिखाव जुदि बुलायलायोब्ला, बेखौ नुग्राया खोनाग्राया गामिनि मानसिफ्रा बा गुबुना बेखौ गाज्रि मोनगोन। दा बेखायनो बे फिसा जेंनाखौ न'आवनो जुदि मोजाङै रायज्लायनानै लायोब्ला जानो हागौ बे जेंनाखौ रावबो खोनानाय नङा, गुबुना नुनाय नङा, मोजाङैनो फोसाबजागोन। दा दिनै बिसायाबो मोनसे न'खर। दा बे न'खर हिसाबै न'खरनि ज' लोगो नांनानै न'खरावनो जुदि मोजां सावरायलायोबा जानो हागौ जोंनि जेंनाफ्रा जोबगोन। नाथाय बेबो थांनानै दुब्लि बारियाव होख्रावोब्ला, बेबो थांनानै दुब्लि बारियाव होख्रावोब्ला, नंगौ दुब्लि बारियाव थांनानै होख्रावनो बयहाबो मोन्थाय दङ, बेवहाय रावाबो हेंथा गैया। नाथाय बिदि होननानै दुब्लि बारिखौ जुदि होख्रावग्रानि जुदि फोथार बानायोब्ला जानो हागौ खोनाग्रा, नुग्रा आरो समाजाव गाज्रि बारहावा बावगोन। बेखायनो दा लोगो नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनाबाय। जोंनि जेनाखि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बिसानि सायाव बिथाङा हाबनो गोसो गैया आरो गुबुननि माबायाव हाबनानैबो लाब गैया, बिथाङानो फोरमायखाबाय नङा होमबा। दा आं बेनिनो बागै फंनैसो बाथ्रा बुंगोन। जोंनि मानगोनां बिर जोहोलाव दैमालु लिरनानै गालांनाय फंनैसो बिबुंथिखौ आं नोंथांमोननि गेजेराव बिथां लिरनाय माबाखौ आं नोंथांमोननि गेजेराव फरायनानै होगोन। जोंनि बर' हारिनि गेजेराव दा जेरैबायदि दैमालुआ बुंलांदोंमोन बैबायदिनो जागासिनो दङ। बेखौनो बुङो सोरबा आबौ आबैमोना, आइ आफामोना, दैमालुनि सावानो दासिमबो जोबाखै होननानै। अब्ला खोनासंदो लोगोफोर। गावजों गाव मानिलायाब्ला, मेगन सानाया बाराब्ला बेनो लाबोगोन हारिनि जोबस्रांनाय। नंगौ, सैथो बाथ्रा। बर'नि अख्राङाव खोमसि जोमैया साग्लोबगोन। बेखायनो थैनोसै समाव आंनि जोबथा आरज। बिथाङा थैनोसै समाव बे बाथ्राखौ जों बर' हारिनि गेजेराव खावलायो, आरज खालामो। नोंसोर खौसे जानो नाजा। नंगौ, जों खौसे जानांगौ। गावजों गाव गोरोबलायनो, सहायलायनो नाजा। दा जोंनियाव नैबे मोनसे बुस्थुआ गैया आरो ना। जों खौसेखौ जानो नागिरो, नाथाय जोंनाव गोरोबलायनायानो गैया। गोरोबलायोब्लाबो सहायलायनाय गैया लोगोफोर। दा आं बिथांमोननि सायाव बांद्रायखौबो बाथ्राखौ बुंला। जेखौ बुंनांगौ मोजां पइन्टखौथ' बुंखाबायानो। साननो गोरोङा सानसिगोन, साननो रोङिया माथो बुंनो। कमेन्टआव नोंथांमोनाबो खिथाहर। जोंनि हारिनि गेजेराव दा बेफोरो सोलिनानै दं आरोना। बेखौनो बुङो दैमालुनि साव, नङा होमबा। जुदि आंनि बुंनाय बाथ्राफ्रा गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय। आइ आफा, आदा बाजै, आबौ आगै बयनिसिमबो गोजोन्थों। जोंनि सा जै बर' हारिनि जै।